অসাতের মহাসপ্তমিনী সালো 12 তাকাজরা কনস্টিটুয়েন্সি বে খবজাক হারিয়া কপুরা কামি রেডিয়ান ক্লাব অসামতাই কাজা থানিব থাঙি মানজা গৈখা আমচানি এমএলএ বিশ্বজিৎ কলয় অসাতের ন কিতিঙ্গৈ আমচানি सलाबुरी चक्रा चगाजरंगनो रिगनाइतै धुति बाखा एमएलए फाननि रांबाय आमचानि एमएलए विश्वजित कलय बनकारिबो अ सालनि पान्दाव मानजाखा ब्लक प्रेसिडेंट अर्जुन देबरमा सिबाहाइजला जुनेल भाइस चेयरमैन सुदेब देबरमा सिंधुखियान जमातिया ब्रज देबरमा तै तंगो क्लाबनि कास्को तै तांफां क्रारो कौना थानिबो एमएलए विश्वजित कलय साका गामि आमचानि क्लाब रंगनो क्राक खैन नांनाय आमचाइ क्राक खैनांनाय क्लाब तै आमचाइ क्राक ओंखासे आमचाइ हामग्राय ओंनाय बुसारंनि थिनां नाहारै गोबामा बुवां फाहासं वाना जागो बुसारंनि थिनां काहामनि बागै आमचाइ तै क्लाब क्राक खैनांनाय साका एमएलए विश्वजित कलय तिनि किसिसा मानै बागलायमुं अ पान्डानि आसकफां तिनि अक्रा बरंमनां चिन्दामति बनो पाइप्ले हामबाया फरो बखरसा अ क्लाबनि फाउंडर मेम्बर बेलाय आगे एक समयो सामुं बेलाय क्राक थाखाय थांजाक आमसाय नाय तंनाय बनो बां बेलाय पाइप्ले हामबाया फरो एब्रो फाइमानजाक फाइखा चिनि आमसायनि न नरक बनो सिरिना चिनि नेत्री बरंमनां जुग सिन्धुकना जमातिया बक्सा जमातिया दो बक्सा देबर मसिनाव साइमान ना बनो सिनिना बक्सा क्लाइमन जिबनो ओंखाय बनो पाइप्ले हामबाया फरो ताई आंनि याग्रा फासिं दङ चिनि आमसायनि न चिनि लिडार बरंमनां अर्जुन बनो पाइप्ले हामबाया फरो ताई को यांगो दङ नक बनो चिनि साइमिया ब चिनि सिपाजिल जुनालनि भाइस चेयरमैन बरंमनां सुदेब बनो पाइप्ले हामबाया फरो ताई चिनि खरंनि दङ चिनि आमसायनि न सोंबाय दंनाय चिनि एलियन नायकल दंनाय बरंमनां जुग अनजिलि देबरमा ताई दङ बरं कुसु जरा तिनाव मानजाना खाबे खुबाय नं थनि आं खाका हामया फरो एक्चुअली रेडियन क्लाब तो तिनिनि क्लाब याबो मो बेलेग कसाम ताकाजन बिसिंगो अ रेडियन क्लाब बेलेग कसाम ताई अ क्लाबनि बेलेग सुनाम दङ ताई जों 2-3 दिन सिगां अरो आंबो फाइखा बाहेराव सलि बाहेराव तंपायनि सारि थांजरा फाइमोन दिनो कक सालायखा अरनि आमसायनि चिनि सुब्र सं ताई चिनि राजेश सं सुनि सं ताई आमसायनि जत चिनि प्रेसिडेंट ओंखा आंबो ठीक आसे जे मानसा दङ सुबाय रुवानो एकलगे खाइसिन कासेसो प्रोग्राम खालेन फादिन सालायखा ओंखाय आमायकेनो तिनि प्रोग्राम जों खालिजा एक्चुअली पुजाराव बुतानो नागिन हे जमक थाय हेगिन दे थिसा आगेयाव ते जमक हे मा दङ साइमिया बखाजों तसे बयसों थामम बागै दाम दिंगा साइमलिया आगेराव पुजाराव हंगले ते मार्के हंगा जों चिनि राजारावनि आमालनि जिमिनो जों तिनि असारावबो खायले फायो ताई क्लाब I know एबा चिनि क्लाबनि अनेक किछु दाय दायित्व दं जों चिनि क्लाब न तसिं चिनि बरंमनां चिनि अर्जुन साइकलांका क्लाब माने जोंबोनो चिनि आमसायनि लुकुलकनि काहाम हामे जराव मा दंनाय चिनि आमसायो कारण क्लाब रंखा चिनि राजनीतिक से उर्दे म कोनो जेकुनो पार्टी फानो खायतो क्लाब बाय अ पार्टी आलादा जों जेसेबां पार्टी खायदों तो क्लाबले जों गासिनो मा दं चिनि आमसायनि जत किसु काहाम हामिया क्लाब दंखायता मं जों क्लाब हंगांकै नर नुकना आयां चिनि पेपासा बारिनि फाटाव रगो वानसा बारि रगो हंगांकै ब्लाइ क्लाब रन इम्पोर्टेन्ट बारा आमसाय जागा पाइना पुनो क्लाब न मासुंगु बारा आमसायो अने बर कथा फाइना क्लाब न मासुंगु चिनि क्लाब दुर्बलंमनि दारा तैनो तिनि हाजिनो चिनि पेपासा एरिया हंगांकै गोबां मा चिनि सामुसिदा रंगु गमा बरक द्राक्सआव गमा बरक श्रृंखला करिंगो किन्तु एक समय आं ताव मैतोमोन जों जखन चेराय दंफोरो अ क्लाब रन एला इम्पोर्टेन्ट गोबां दंमोन किन्तु पाराव जेफोरो जों भेकेशनाव फायो आंनि पाराव कायसे क्लाब दं याखै थामसा क्लाब जों गामि आमसायनि बरक रक जखन पाराव फायो शुटिंनि भेकेशनाव फायो जयस्त मासराव हंतो आसिनताबो हाय दुर्गा पूजा भेकेशनाव हंकै कोचिं राव फायो
जोंनि आपकामिं जेनेरेशन जों मा परि कारण आ 1-2 मासो कुनो जों लेखा फराबाय टाच करिन थां चिन सेरे रो कोचिं रो खाइमां खांगा तेबो काहामंगो जों बनो तेबो काहाम जागत लां थामो कारण क्लाब जों सुदु एंटरटेन जिमिनिया चिन कारण जों क्लाब खाइगांगै जोंनि आमसेनि आसे पासेनि जत जों परिबेश ठीक मा खाइनाय बैकेव उस्रिं खन दं हाके बनो जों मा बुजकनाय केबनो जों तेबो काहामखै जों डेभलप खाइथानन बगै आमसेन लुकरकनो जों तेबो कुसु काइतलां थानन बगै महाय क्लाब रन कुछ very important गां साइमनो जों रेडियन क्लाब सं पर आगेनि जिबन अमति सामं खायो एवं स्पोर्ट्स रगो खेला रगो बहायनो भले आगो जाक गाय तिनी अ दुर्गा फुजानि जरा कपाल काहनि वान सबिनावो कारण जों अमहाय असानि मताय जरा रगो जों जतनो बेस्ट दं जतनो जों जानजार सामङो हयतो मेला गइलायो हयतो पूजा गइलायो हयतो नगो जों बेस्ट दं को अजराव तिनी जों नरबाय मालायै तिनी बखानि कग्रस शेयर खाइ मालाय गांकै किसा मिसा जों सुबाय मालाय गांकै जोंबो खाव दं गमया जेता जे किसा मामानि फान जों सुबालाय होननानै जों वान सलाय मसे मन कुनु किसुया गामनि बिसिंतै ताइबो आमसै दं गोबां मामसै दं बादि जों तिनी अ रेडियन क्लाब नो बहायनो बसकां दिनो जों ताइबो नां खयनाय जों क्लाब रानो जों किसा कामखौ जों जिमिन सुबा जाखैनिया जोंबो मा सुबानाय समय हाय जोंबो मा सुबालायनाय जे समय क्लाबनि जरा फाइ नाङै दं क्लाब नरबो मा गकनाय क्लाब खमायनाय हाय कारण एरिया क्राक कैसे चिनि बसाबतिनो जों क्राक थिसन मन जों चिनि बसाबतै चिनि फ्यूचर तीन नरक किनो जागा जों जतन गार्जियन जतन बसाबतै गना जों किन्तु चिनि बसाबतैनि बागै बहाय जों बराय चिन्ता खायना दं तिनि मासौ गोबां बरक तिनि आगरतला सहर दङयो बिहिक बसे चाकरि खायो नक दालां कतर दं फियाबा अबसा मासा दं जमानि अबसा मासा बदिन लामा हामियातै हिमै लामा करवै ड्राग्स जावै चिन बरन गोबां मा तावबो जों रां दंफानो आखु रांलाय दानबाय खाइबासों बसाबतिनि जों रां खाइब्ले किन्तु अबसाबति दिनि ड्राग्स जावै फेक जानाय माने गुबुन गोबां बाथिन जे नस दङै दं आं न सानाय कमस जों बासा वानसगो आगरतला बसा परिमांखायनो अबन काहामुं थानाय वानसग आमतिया जों नगो पारा दङै बहायनो चिन बसाबतिनि काहाम नायकेनि खाइतलां थामा गांकै चिन भबिष्यत नं जों बरनि भबिष्यत जों नायथकतलां थांमानाय कारण चिनि बसानि चिनि फ्यूचर कारण बगै जों बसाबति दिगो बेराय नजर मारलायनाय अमहाय फेक जानाय मानि बाय हामिया सायनि बिदिगियो तंखांकै जों बनो मिलिलायै समाज मिलिलायैनो जों क्लाब बाय चिन गार्जियन बाय मिलिलायैनो जों कितु बसकान दिनो जों मास नांबायनो हाय कारण जों सनामनाय अंकै चिन आमते चिनि सोसाइटी सनामनाय अंकै जों किन्तु चिनि फ्यूचर चिनि थिनां किन्तु बलाय मनाखै चिनि तिनि हायजनो चिनि फ्यूचर बलाय मना बाहायके चिनि तिप्रासार बसारक चेरै रक ताबो जत ड्राग्स कुबुलै 60-70% बरक चेरै ड्राग्स कुबुलै ताबो नस्ट दङै गबनो अबान साइसं न खायजों खायमे अबसों समाज मिलि जों मा खालायनो हायसि जों थांजाखै जों मा खालायनो हायसि आं अनेक जरावनो खाथिनो दाखल जलावो गोबां मा इनिशिएटिभ नामनो गोबां मा दायित्वफोराव खामानिखौ चैरिटी ब्रिगेड एट होम जिनि नक खुंनि हयतेनो जों स्नान मातुबनाय जेरावनोखि जों नगो जे व्यवहार खायो जिनि जेराव आमतिखौनो जों गासावै फैयो जोंखाय तामोनबा जोंखौ वांसगलायो सामं दानायखौ जों बसारनो काहाखौ परिमांला जोंनि समाजाव ताइखे कालचार जिनि सिजातामो जों बसारनो परदेनि साव जोंखौ किन्तु बसान पते चिनि कुनो वानसग मंख्रै नगो थांगांकै आगे चिनि फेमिलि वामतिनि जों परीक्षा परिजाखा परिजागि हायसि चिनि मा बाबा जनासो कुनो खेल बुखायनो हायफोनो जों ताबोनि निउ कामार जेनेरेशन रक जों जारा पेरेन्ट्स रक तिनि अर गार्जियन हिनजांनाय रक जों किन्तु नगो जों मास नामलायनाय हाय जों साकबो मास नामनाय हायसि बसाबति न नामनाय सकान इ साक जों सकां अबनो जों रेडी मावनाय जे इ आने बसाबतिनो काहाम खैतलानो बायके आंनि जिउ काहाम मावनाय जोंखाय बसाना परिद न केबा नगोनो जोंखाय आं खाजाखौ आया सामु खाय दं खेक जानाय माने जों निजे नङै दं जों बसान तां निसमा खाय थिक हायपनो जेराय बसा बरे बसा दङ अमहाय हासल खाय जों किसा जों मासल लायनाय हाय आं खाय न सानमु जों अबनो जत गार्जियन बसकां दिनो जों काहाम खाय माथां लायनाय बसकां दिनो जों
जतनो चिनि एलार्ट जों मा दंलायनाय कारण चिनि जेराव गोबां मा हामुंसिद्रा जागाव कलाय दङ हामिया जागाव कलाय दङ अरनो हयतो जों जे साकाफोनो जेरायफोर हंगे जों सोनामै दिसैमोन तरै थांगाथाय सोनामै जों जेरायफोर नमन हा केफेफोर मताय ताक मताय नों बतिका ताकनाय आफोर नों जि साका तागैमोन मताय ताकनाय बुरासा ताकनाय कराय ताकनाय माइम ताकनाय नों तागैमोन याबा हा जखन कराक थांफोर ताय तागैमोन जेराय दंफोरनो जों काका मा फोरोंनायनाय जों जेराय दंफोरनो ब लामाव लांनाय जों जतनो मावान सगैनो जों कारण चिनि फ्यूचर चिनि थिरां चिनि जेराव आमफ्राय आं तेबसि कक सानामु जोंलिया जों चिनि बसखाङाव सामुंबो दङ जिहेतु गबंगो हेदबा नर वान सगै दंमोन बर' रिगनाय नाफायना फायमोबा अ नेता कक साम